खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी फुटबल सेनं बियाबाव सीएम काप जोलुर बादायलायनाया मैयानिफ्राय जागायबाय। कक्राझार जिल्ला फुटबल जरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि एसएनबी स्टेडियामाव बडलेण्ड सीएम कापआ मैयानिफ्राय सेनं फुटबल जरा बियाबनि 10था बिसिडिसिनि जोलुर बादायलायनाया जागायबाय। मख'नो गोनांदि बिटिआर सरकारनि दैदेननायाव गामिनि माखासे रोंगौथि गोनां सुबुंफोरखौ मिथिनो आरो गोरों गेलेगिरिफोरखौ गोजौसिम लांनो थाखाय बिटिआरनि सीएम काप खुंनायखौ दाब दाब जायगायाव खुंनाय बायदिनो फुटबल जरायावबो खुंनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो टिसिएलसिसिनि मासिगिरि उत्तम हाज'वारि आरो फुटबल जरानि सिभिल एसडिअ दिव्यज्योति गगैजों लोगोसे फुटबल जरा जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि नेहाथारि त्रिवेन सांमायाबो बाहागो लायो आरो फुटबल जरा ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि सुबुंफोराबो बाहागो लानानै गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे गिबियावनो जागायनाय जोलुर बादायलायनाय हाबाफारिया काजिगाव बिसटिसि आरो मदाथि बिसटिसिनि गेजेराव बादायलायो आरो टिसिएलसिसि मासिगिरि उत्तम हाज'वारि बिथाङा सीएम जोलुर बादायलायनायखौ खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। गिबि खेबनि थाखाय बडलेण्ड ओनसोलनि गासै जे जोलुर मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखाय जोंनि बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' सारा बेखौहाय दैदेनदों। सीएम काप बे गिबि खेबनि थाखाय बिटिसि ओनसोलावहाय जाजेनो। दा गुबुन गुबुन जायगायावबो गासैबो दाखालि 14 थारिखनिफ्राय बे खेलाया जाजेनो बिसिडिसि लेभेल। बिनिफ्राय नै दा जोंनावहाय मैयानिफ्राय 25 थारिखनिफ्राय 26 थारिखनि गेजेरसिम 26 जुननि गेजेरसिम समष्टि लेभेल कन्स्टिटिउन्सि लेभेल बे खेलाया जागोन। दा जोंनाव नैबे फुटबल जरा समष्टियावबो दिनैनिफ्रायहाय जोङो बेखौहाय आरम्भ खालामबाय। 26 थारिखसिम जागोनहाय। दा जोंना बेवहाय 10था बिसिडिसि दं। दा 10था बिसिडिसिजों दिनैहाय अपेनिं खालामनाय जाहैबाय। दिनै मदाथि बिसिडिसि आरो काजिगाव बिसिडिसि बिनि गेजेराव दिनै अपेनिं सुरु जाजेनबाय। लाइमोन गेलेगिरिफोरखौ मा खालामदों? दा आसा खालामदों जोङो दिनै जिहेतु गामि ओनसोलावहाय गोबां लाइमोनफ्रा बेबायदि गेलेग्रा दं, बिथांमोना मोजां प्लेटफर्म मोनाखै। दा दिनै मानगोनां प्रमद बर' सारा बेखौनो गोसोखांनानै बे सीएम काप जे फुटबल टुर्नामेन्ट बेखौहाय निश्चय खुंदों। दा आसा खालामदों जे जोंनि गामि ओनसोलनिफ्राय जाहाथे सिंनिफ्राय जोङो मोजां गेलेग्राफोरखौ जों बोखांनानै लाबोनो हायो। दा दिनै बिसिडिसि लेभेलावबो गासिबो गामिनिफोरनिफ्राय गेलेगिरिफ्रा ओंखारबोदों आरो दा नैबेयावबो जोङो आसा खालामदों जे जिहेतु मोनब्रै लेभेल दं बिसिडिसि लेभेल, कन्स्टिटिउन्सि लेभेल, डिस्ट्रिक्ट लेभेल आरो काउन्सिल लेभेल। जों आसा खालामदों जाहाथे एकदमबारे गामि सिंनिफ्राय जाहाथे जोंनि गेलेग्राफ्रा ओंखारबोयो आरो मोजां मोनसे प्लेटफर्मखौ मोनो। दा बेथ' जोंनि थाखाय बुंनो थाङोबा बहुद दुखु गोनां जानानै फैगोन। मानो होनना बुङोबा इन्डास्ट्रि जुदि गैयाब्ला जोङो खालि गभर्नमेन्ट साख्रिजोंहाय जोंनि बेकार समस्याखौ जोङो फोलोमनो हाया। दा जोङो गुबुन गुबुन जायगायावहाय दिनै गोबां इन्डास्ट्रिसफोर गायसनदों। दा बेजोंहाय बिथांमोना हयथ' निस्सय मोजां मोनसे थासारियाव फैदों। गभर्नमेन्टनि साख्रिया जाहैबाय मोनसे सीमित लेभेलाव थायो आरो इन्डास्ट्रिफोरखौ जोङो नांगौ जायो आरो दा बेजोंसो जोंनि समस्याफ्रा बेकार समस्याफ्रा एसेबाबो सुस्रांनो हायो। दा बे मोब्लिब गोहोआथ' मैया सीएम सार मानगोनां बिथाङा बुंदों बे बाथ्राया सैथो। दिनैहाय जोंनि दैमानि दैफ्रा एसे लासै लासै खमायलांनो हमदों। दा बेखौ नोजोर होनानै दा बिसेसकरि थार्मेल पावार प्रजेक्ट बेनिफ्राय सलार पावार प्रजेक्ट दा बेफोरखौहाय सरकारा एसे गुरुत्व होदों। दा बेफोर जुदि मोब्लिब माबाया जुदि थायाब्ला हयथ' निस्सय जे सीएम सारा बुंनाय बायदि जे जोङो इलेक्ट्रिसिटिखौ जोङो मोजां रोखोमनि हयथ' जों बे ओनसोलावहाय मोननोबो हयथ' हानायबो नङा। दा जोंनि रायजो राजाफ्रा माखासे हयथ' एसे साननायावहाय आंनि नोजोराव हयथ' एसे भुल सानदों खोमा बा हयथ' मोजाङै मोनथिजोबाखै खोमा। मानो होनना बुङोबा बै फुराना जे थार्मेल पावार प्रजेक्ट दङ
बे जायफोर एकदम उखुन्दै लुन लुन गुयो आरो वेस्टेज जेनाखि मेटेरियेल्सफोर दङ बेफोर जानला मोनला जायगायावहाय हगार हरो दा बेजोंहाय गोबां खथि जायाखै नङा जादों आगोलनि समाव खिन्थु दा बेखौ गभर्नमेन्टआनो बेखौहाय हयथ' बेन खालामबाय दा जेनाखि गोदान टेक्न'लजि बे जाहैबाय माने सुपार क्रिटिकेल थार्मेल पावार प्लान्ट होनो आरो बिनिनो आरो साबसिन आल्ट्रा सुपार क्रिटिकेल थार्मेल पावार प्रजेक्ट दा बेयो बिनि उखुन्दैयाबो दैजों मिहलायनानै वेस्टेज हिसाबै बै टेंकियावहाय थाङो आरो बेखौहाय रिसाइकेल खालामनानै बिथांमोना आखौ बे दैखौनो बाहायफिनो दा बे रोखोम बे आल्ट्रा सुपार क्रिटिकेल थार्मेल पावार प्लान्टआ बियो पलुसनबो जाया उखुन्दैबो बे धरननि उखुन्दै गोसोमा ओंखारा आनिफ्राय बेवहाय साउन्डनिबो पलुसन जाया आरो दैखौथ' बे जे जायगायावहाय जागोन बे जायगायावहाय दैनि खुनु बरिं सिस्टेम खालामा बिसोरो दैखौ दैमायावसो लाङो दैमानिफ्रायसो लाबोयो दा बिनि थाखाय कमप्लिटलि बिसिनि बाउन्डारि सिङावनो बे बेबस्थाखौ दोननाय जायो बेवहाय खुनु मोनसे आबादनि खथि जानाय बा मानसिनि खथि जानाय जोङो बेखौहाय मोनथिनानै मोननायावहाय जाया आरो दा बेखौ हयथ' जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबाङानो हयथ' भुल बुजिदों बै आगोलनि फुराना जे पावार प्रजेक्टफोर दङ उखुन्दै लुन लुन गुग्रा दा बेफोरखौ गिखांनाय फैदों बेजों बेमार जायो मानसिनि खथि जायो आबाद माबाफ्रा खथि जायो बेफोरबायदि हयथ' साननाय फैदों आरोखि दा आसा खालाम नोङो जुदि रायजो राजाफ्रा बुजिनानै बेफोरखौ एसे जोंनि BTC ओनसोलावनो जुदि लाखिलायोब्ला हयथ'